हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बिदि नङा। हेल' फ्रेन्ड्स, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि एनमहिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबावनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जादों जोङो नानि लानि माने जोङो आबौनि फिसालाखौ हस्टेलाव नायनो थांनो नागिरदों। साइकेलजों थांगोन लोगोफोर। ओमफ्राय ना दा जोङो देलायनि आरोना रेडि जानि। ओमफ्राय माबायदि देलायो ओंखारनायखौ नायलांदो लोगोफोर। देलायहांसै लोगोफोर, नायलांबाय थादो। आंनिया फिसायाव आं नुवा, मोखाङानो गुवारथार नालाय। क्रिमफोरनि आंहाथ' बेनो आंनि देलायनाया बेनोसै आरो। आङो व्हाइट जन क्रिम होनो नोंथां। व्हाइट जन क्रिम। नै लोगोफोर, दा आङो दाला बायदि मोखाङाव सुनैफोरखौ लिरलानानै लाबाय लोगोफोर, जाहाथे आंखौ एसे समायना नुयो आरोना। नोंसोरबो बेबायदिनो सुनैफोरखौ फोनबानो जाबाय। सुनै फोनबा एसेबाबो मोजां जाखायो। बेखौ आयुर्वेदिकफोरजों दानाय नालाय लोगोफोर, एसे समायना जायो आरोना मानसिया। आङो जल्दिनो मिसुगुरखौ आइब्र' खालामखांबाय। नोम्फानि आइब्र' खालामखांबाय, रोङाफ्रा माबोरैबा होनलायोसं। ओमफ्राय नै दा आङो फुथा फोनबाय लोगोफोर। फुथा फोनाबाथ' जाखाया, आंनि देलायनायानो बाखि। दा आङो लिपस्टिक फोननायसै, मोख्रा खिथु बायदि गोजानो। दा आङो फोनखांबाय। लामाफोराव सोरबा नुबाथाय आंखौ होनसिगोन बा लिपस्टिक बार होननानै होनसिगोन आरो। ओमफ्राय होनबाबो अरजाया, आंनावथ' नांसखाया नालाय लोगोफोर। नै आंनि हाथाया लोगोफोर, हाथाया नै आंनि बायदि हाथाय रावनावबो गैया। सोरबा जुदि आंखौ दाबायदियाव मानिबा मा जैसामारि इउटुब खुलिनाय होननानै खाथियाव जुदि बुंफैबाना हाथायजों जावख्लाबना हरखागोन आं लोगोफोर। हाथाया गिदिर नालाय, डेन्जारसो आङो। बिफाया होनाय 2 लाखनि मालाखौ गानबाय लोगोफोर। नै दा आङो मा जायाबो दे, थाब जादो, एसे थांनो रेडि जानायानो दे जाबाय लोगोफोर। नै दा आङो जाबाय। आंनि हेयार स्टाइलफोरखौ बानायहोलांनोसै एसे। जादो दे। दा आंना देलायनाया बाखि थालांदोंमोन, मानोना आङो सबाइ सिखोन फिसा दं आंनाव, बेखौनो सबाइ सिखोन थुना लानो नागिरदों आङो। सबाइ सिखोन थाबा माथो मोजांथार नुयोसं मालायफोरखौ, ओंखायनो सबाइ सिखोन गैयाबाबो सबाइ सिखोन थुना लाबाय आङो, जैसामारि नालाय। हांगारफोरखौनो थुना लास्लायबाय नै, थुबाय फिसानो थुलायबाय आरो एक्ट्रिसफोर बायदि गाजानो। थुआव दं आंनाव, थुआव सबाइ दं। जादो लोंथां। स्टुआवसो दंखायो नोङो। माबा आंना खिलिबानो गैला, खिजाना लालायबाय खिलिपखौ। नै लोगोफोर, दा मोसौ फागाफोरजों खानायफोरखौ खास्रिना लाखाबाय, जाहाथे लामा सामा गलाबायना थालाङा आंनि खानाया। मेगनाव फैयाखै, आयु मेगनाव फैयाखै। र'लैबा मेगन थुख्लाजोबगोन सं, इनि केमेरायाव हैगोन। आयनायाव लायसै आं र'हरो। नुवा गारना मेनल' बुंसै आङो। लोगोफोर, दा आङो देलायसिन देलायनानै देलायखांबाय। लोगोफोर, नै दा आङो रेडि जाखांबाय, थांनोल'सै बाखि। नै दा आङो रेडि जाखांबाय। इमान गेदेर मानसिया माने दख'नायानो एसेबां एवग्रोब जाखादों।
नै लोगोफोर दा जोङो रेडि सेडि जाखांनानै रेडि स्टेडि ग साइकेलाव उथिबाय करस'नै दा जोङो साइकेलाव गाखोनानै पिं पिं थांनिसै फैबायानो बिहाव सिहाव मिथिलायलांना खनमान नस्थ'आ थादो दे बा होनबोलायबावदोसो आङो जैसामारि आइसक्रिम जानो ना बिनानाव जाया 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 दा जोङो पेडेल मारि मारि लेस्रा सक बारबोबाय लोगोफोर नै दा साइकेल मारि मारि ओइ हासाबो नैखो खना फैलै आगै फै ह इखौबो खनला दे नांला दे ओइ उनाव खनसिगोन दायो बाथावबाय Ande nandi saya saikong nandi giding fadin thabai फैलै आगै फै साइकेलजों बेरायनि फै गारि मटर गैया आंहा जिउआ टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव जोङो सक बारबोबाय लोगोफोर रायलांबाय थादो दा आगै फै साइकेलजों बेरायनो फै फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआव लोगोफोर मोनबाय जोङो दा नै स्कुलाव हाबनोसै oh my god फाइनालि दा जोङो हस्टेलसिम मोनफैबाय वाव बिबारा जि मोजां बारनानै दंमोन फुलि माने दानायखौ लाबबानो जागौमोन आङो जि मोजां मोजां खामोनायो बिराद साफा साफामोन बिबारा नै दा बाबुखौ नायनो थांसै ओमफ्राय नै बा फिसालाखौ नायनायनि आसुरावनो माबायानो फालियानो सिथाबलायलांबाय हेलौ लोगोफोर बिराद गरम दा जोङो मोनफैबाय ओमफ्राय गथ'फोरा माबा टिउसन लाबाय दं दसे वेट खालामसै दा जोङो न'आवसो फैफिनबाय माने आङो बाबुखौ थिखाङासै आरोना माने मास्टरफोर दंमोन नालाय आङो बोरैबा मोननानै थिखाङासै गियोलै आङो बारा गोरों मास्टरफोरखौ आंहा रोङा नालाय गिसोगारो आङो ओंखायनो थांफिननोसै लोगोफोर मेथाइ सिथाइ होना फैबाय गथ'नो थांनिसै जोङो लोगोफोर न' फारसे फैयै फैनानै मोनहैनोसै आरोना लोगोफोर जों दा न'आव मोनहैनोसै आंनि मेथाइखौ जानायनिसै आनलिसखौ लोंदो र' जानो लोगोफोर दा जोङो बाबुखौ नायखांना फैनानै आङो आब'लानाव थांफिनासै ओमफ्राय आङो नै डाइरेक्ट मम' जाफैखाबाय आरोना लाना फैखादोंमोन आङो लेस्रा सकनिफ्राय बरिया गोथाव मोनखायो आं मम' होनबाथाय जाजोबगोन आङो खान्थासेबाबो सारायसेबाबो प्लास्टिकसेबाबो दिसताबलै जानायफोरावलाय जाग्रोनि र' लोगोफोर जाग्रोनि र' आङो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बेखिनियावनोसै लोगोफोर टाटा बाय बाय